खुलुमबाय बड'लेण्ड साप्लिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। गोलाव बोसोर आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय नांबोनाय सासे बिर जोहोलावा रुंसारि जाबाय। बारग' एनडिपिनि सासे गोख्रों दैदेनगिरिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दिनै रुंसारि जाबाय। दिनै फुंबिलि समावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादनि मिरु दैदेनगिरि बि सुग्रीब बिथाङा अबथिरा जिउ गोमायो। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ गोमानाया जोंनि बर' हारियाव गोबां खहा जाबाय। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन गिख्रंथाव जाथाय। दुथां सिखावा गोबौ सिखाजों गाग्लोबनायाव सासे जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राब जखम जायो। क'क्राझार सहरनि बिधान पल्लबी वार्ड नम्बर 3 नि थागिबि एग्रिकालचार बिफाननि आजिरा मोननाय सुबुं तपन चक्रवर्ती आरो मधुमिता बेनार्जीनि न'आव दुथां सिखावा हाबनानै गिख्रंथाव सिखाजों गाग्लोबदों। बे गिख्रंथाव जाथाया दिनै फुंबिलिनि 6 रिंगासो समाव जादों होनना साखाथिनि सुबुंफोरा फोरमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे सिनाय मोनै दुथां सिखावा तपन चक्रवर्ती आरो मधुमिता बेनार्जीनि वालखौ बारनानै बिसि फिसाय सानैखौबो सिखाजों गाग्लोबनानै खारलाङो। दुथांनि सिखाजों गाग्लोबनायाव बिसि फिसाया गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय सानैखौबो फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव साखाथिनि सुबुंफोरा लाङो। नाथाय हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो तपन चक्रवर्तीनि जिउ गोमायो। दायो बिसि मधुमिता बेनार्जीखौ फाहामथाय होगासिनो। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं, नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाटु सिंहखौ मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि एबसुनि दाबि खालामनाया फिथाइ थायबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसर लाइस्राम लाटु सिंहखौ सिमा गैयै समसिम मुलुगसोलोंसालि नागारनो रायजो बेंगिरिनिफ्राय दिनै बिथोनलाइ फोसावबाय। बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि सायाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बिबुंथि। क'क्राझाराव चन्दन ब्रह्मआ बिजेपि एबा UPPL दोलोनि बिजाथि महरै गसंगोन होनना सरसा सोलिगासिनो। बेसेबां सैथो होनना खौरांगिरिनि सोंथियाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुङोदि बेखौ आं मिथिया, बिथांजों आं जेबो जगाजगबो खालामाखै। बिथाङा मा अबस्थायाव दं आं बेखौबो मिथियाखै। मा अबस्थायाव थानायनि थाखाय बिथाङा बेबादि सिन्ता खालामदों। बिथांनो हाग्रामा महिलारिया गोबां सुबिदा होबोदों। बिथाङा आन्दलनकारि, बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां स्कप होदों। बेबादि स्कप होनायनि उनावबो बिथाङा मा सिन्ता खालामदों, खैफोदाव गोग्लैदों आं मिथिया। जायनि थाखाय बिथाङा हाग्रामा महिलारिखौ दोननानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों। दायो चन्दन ब्रह्मआ VPP गैया बेबो रोखा नङा होनना। बिथाङा जि खालामदों गावनि मोजांनि थाखाय खालामनो थांदों। नाथाय जोंनि दोलोखौ नागारनायनि उनाव बियो जेरावबो गोजोन मोननाय नङा, बे खोथाखौ आं मिथियो होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथियो। क'क्राझाराव सिखावा सिखाजों सासे सुबुंखौ बुथारनाय जाथायनि सायाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बिबुंथि। हाग्रामा महिलारि बिथाङा बुङोदि मा जाहोननि थाखाय जादों बेनि सायाव निस्सय तदन्त जागोन। दायो जों बुंनाया थिग जानाय नङा, पुलिसा तदन्त खालामनायनि उनाव ओंखारगोन। लोगोसे बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बे जाथायखौ गोख्रों निन्दा खालामो आरो बिथाङा बुङोदि बे जाथाया सिखाव दाखाइतनि खामानि होनना आं सानो। बेयाव जेबो राजखान्थि लोब्बा गैया, बेक्तिगत जाहोन जानो हागौ होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।